फेस खालामाबा जोंनि खोथाखौ रावबो खोनासंनाय नङा। आं इन्डिभिजुवेला जिखौ बुंगोन, नोंथांमोना जिखौ बुंगोन, बैयो जिखौ बुंगोन बियो गुरुत्व मोननाय नङा। जुदि एबसुआ बुङो भारत सरकारा खोनासंगोन, भारत सरकारनि नर्थ ब्लकआव, भारत सरकारनि राष्ट्रपति भवनाव, भारत सरकारनि सेक्रेटारियेटआव, प्राइम मिनिस्टार होम मिनिस्टार अफिसाव एबसुनि जि मुं बियो पार्मानेन्टलि इस्टाब्लिश जाबाय। बड'फानि आन्दलनजों 93 आव एकर्ड, 2003 आव एबसु बिएलटिनि मददजों एकर्ड जाबाय, 2020 आव एबसु एनडिपि इउपिपिअ लोगो नांनानै एकर्ड जाबाय। आरो दिनै एबसुखौ रावबो मिथिलिया। सोनाब बेंगलाव जाय सरकार फैया मानो, जि एसेम्बलनि सरकार फैया मानो, बिथांमोनाबो मिथिगौ एबसुखौ मोजाङै। आरो बर'फ्रा जे बे साहा रायजो जायो, बर' नाय मोनसे मेस नाय मोनसे जे हारि दङ, मेसआनो जे बर'आनो जे मेस, मालाबा किरात बुंदों, मालाबा म्लेस बुंदों, मालाबा बरक बुंदों, नङा होमबा? मालाबा असुर बुंदों, जोंखौ आगोलाव जारिमिननि समाव दानब बुंदों, रायखस बुंदों। बै समाव जायफोरा जोंखौ मोजां मोनामोन, हिंसा खालायोमोन, बिसोर जोंखौ दानब बाहायदों, असुर बाहायदों, म्लेस बाहायदों, मालाबा रायखस बाहायदों। जोंनि राजा महाराजाखौनो माने नरकासुर, माबा बान राजाखौ बानासुर बानायदों। किन्तु दिनै बेबायदि अबस्था नंलिया। दिनै बर'आ कनसियास जाबाय, मोनसे रिभलिउसन जाबाय, मोनसे जावरिखांनाय जाबाय। वेस्ट बेंगल स्टेट कमिटिया मजबुतै खामानि मावनांगौ, जिखिनि मदद सेन्ट्रेल कमिटिया हरनांगौ हरगोन। जोंनि लरेन्स इस्लारि बिथाङा सोनाब बेंगलखौ गोदो एबसुआव थानायावबो खबर लाबोदों, दिनै एमएलए दङ, बिथाङा खबर लादों। बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा जेब्लायबो खबर लायो, मदद खालामहरदों, लेखा साफायनायनि थाखाय मदद हरदों। बिथाङा दिनै एसे सिगाङाव साहित्य सभानि जि मेम'रेन्डाम दङमोन आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दाबि दङमोन, बे दाबिनि सायाव एबसु आरो साहित्य सभाखौ गोख्रैनो लिंनानै मा डिक्सनारि, बेंगलि, हिन्दी, बर', इंराजि डिक्सनारि साफायनांगौ, टेक्स्ट बुक, प्रि प्राइमारि टेक्स्ट बुक बर' बिजाब साफायनांगौ, जिखौ जोङो गावनि लेभेलाव खालामदों, सरकारा रिकगनिसन होआखै, गावनि लेभेलाव खालामदों। बिनि प्रिन्टिं, बिनि खरसा पाति जि दङ, बिथाङा बेखौ बहन खालामनो होननानै बुंदों। दा गासै बिथिंजों नोंथांमोना मदद मोनगासिनो दङ। उर्खाव ब्रह्म बिथाङाबो खबर लायो, एमपि रोनगोरा नार्जारियाबो खबर लायो, जयन्त बसुमतारी एमपि बिथाङाथ' टिका बिथांनो माने पार्लियामेन्टनि लोगो जाहैबाय। दा बेखायनो आं सानदों जे जोङो गावनि आथिङाव गाव दिनै गसंखाबाय, जोङो मोनसे जारिमिन सृष्टि खालामबाय। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ बयबो मदद होनानै माहारिनि आफाद, जातीय आफाद बे हिसाबै नोंथांमोना बेखौ मदद होनानै बयबो हाबा मावलांनांगौ। आरो वेस्ट बेंगल दुलाराय बर' फरायसा आफादा उनाव जाहाथे आरोबाव दुर्बल जाफिना, उनाव आरोबाव मानसि नागिरनो गोनां जाया। जिल्ला कमिटि दानांगोन, आनसलिक कमिटि दानांगोन, गामि गामि फरायनायनि थाखाय मबिलाइज खालामनांगोन। मिशन क्वालिटि इडुकेसन मुभमेन्ट जोंहा दङ। क्लास 9 नि थाखाय टेलेन्ट सार्च जोङो खुङो, बर' मिडियामनि थाखाय। बेयाव मिडियामा गैया, जोङो एवार्ड होयो क्लास 10 नि रिजाल्टनि थाखाय। फैबाय थानाय बोसोराव बर' स्टुडेन्टआ जुदि मोजां रिजाल्ट खालामदोंबा बेंगलनिफ्रायबो जोङो कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव जों बरायगोन। आं बे खोथाखौ दिनै घोषणा होनानै गालांबाय। बे कमिउनिकेसनखौ जोङो लाखिनांगोन। आरो बेखायनो गुन गोनां जि जोंनि सोलोंथाइनि मावथांखि, समाज फोसाबनाय, दायना दायनिनि समस्या, जौ जुवानि थासारि, ड्राग्सनि थासारि, उन्दै बैसोआव हाबा जानाया गुबुनजों खारलांनाय, बे थासारिफ्रा दिनै समाजाव बारा जादों, हिउमेन ट्राफिकिंआ बारा जादों। आरो बेखायनो समाजखौ जुदि गोग्गो गोथार गोजोर खालामनांगौब्ला, जोङो मजबुत खालामनांगौब्ला, समाजाव गामिनि नेमखान्थि, जों जि धोरोमाव थाया मानो, बाथौआव था, ख्रिस्टियानाव था, ब्रह्मआव था, सतसंगियाव था, धोरोमनि आसार खान्थि नेमखान्थि दङ। धोरोम गुरुफ्रा बा बे धोरोमनि जायफोर आफादफोर दङ, बिथांमोना समाजखौ गोग्गो गोथार खालामनायनि हाबाखौ मावदों। किन्तु मालाबा समाजा डाइभार्ट जालांनाय, डाइलुट जालांनायखौ जों नुयो। बे कन्ट्रलिं अबस्थाया जेरैबायदि नांगौ थायाखै। जेला डिसअर्डार जायो, आनरुलि जायो। दुलाराय बर' फरायसा आफादा समाजाव कामान, अर्डार आरो डिसिप्लिनखौ लाबोदों। आरो बिनि गेजेरजोंसो बर' हारि, बर' समाजा मोनसे मजबुत अबस्थायाव दिनै बयजोंबो बाख्नायजानाय हारि हिसाबै जायगा मोनदों। दा बेखायनो आङो खावलायबाय सोनाब बेंगल दुलाराय बर' फरायसा आफादा
फैबाय थानाय 13, 14, 15, 16 एबसुनि जि मिरुनि जुथुमा दङ दतमायाव बे जुथुमायाव बयबो बाहागो लाहैनांगौ लोब बाहागो लाहैनांगौ आरो बिथांमोननि जि डेलिगेटनिफ्राय लानानै थानाय जानाय जि दङ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आरसिनि चेयारमेनाबो मानगोनां एमएलए बिथाङानो बिना फैसायाव जोङो सोनाब बेंगलखौ जोङो बाहागो लानो थाखाय दिनै पारमिसन होबाय आं बेखौ गस्ता खालामनो थांबाय रायजो राजा बिथांमोनाबो मेम्बार हिसाबै थांनो हायो रिप्रेजेन्टेटिभ हिसाबै एबसुनि थ्रुयै आं बेखौ खावलायबाय आरो गोलाव बाथ्रा आङो बुंनो सानाखिसै जे सोनाब बेंगलनि गिबि मन्थ्रि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नाजाबाय थादों बिथांनि लेभेलाव जोंनि बर'आ साबजेक्ट हिसाबै बेयाव मर्यादा मोननांगौ स्टेटास मोननांगौ बेनि थाखाय बिथांजों जों सावरायनांगोन आरो बिनि थाखाय दिल्लीयाव थानाय बिथांमोननि हानजानि जि एमपि दङ जोंनि मानगोनां एमपि रोंगोरा नार्जारि आरो जयन्त बसुमतारीखौ आं दायित्व होदों बिथांमोना सावरायनानै डिडिनि एपइन्टमेन्ट लानानै डिडिजों मिटिं खालामनानै बे साबजेक्टनि मेटारखौ समाधान लाबोनांगौ आरो बे रायलायनायनि बेलायाव एबसु साहित्य सभाजों मिरु आफाद आरो बेंगलनि कमिटिजों ज' थांगोन बे खोथाखौ आं बुंबाय आरोबाव जोंनि जिखिनि जेंना जेंसि दङ बेखौ सुस्रांनायनि बेलायाव जों ज'यै खामानि मावगोन आरो जिल्ला कमिटि आन्चलिक कमिटिखौ दाफामफिननायनि थाखाय जिखिनि परिकल्पना जिखिनि जोङो आफादारि जिखिनि एक्सन जिखिनि हाबाफारिफोर लानांगौ बे गोदान कमिटिया मोजाङै हाबा मावनांगौ कुनु नार्भास कुनु माने दुर्बल जानायनि खोथा गैया कुनु माने जिरायनानै थानाय इस एरिया के बारे में और बोरो के बारे में ट्राइबल होने के नाते जो बहुत सालों से खुद का जो महसूस है हमारे साथ यहाँ एक साथ रहा है जिंदगी गुजारा है सभी काम एक साथ किया है आज सांसद होने के बाद उन्होंने जो बात रखा कि बोरो जो सब्जेक्ट है जो विषय है उसको राष्ट्रीय शिक्षा नीति के आधार पर लाना चाहिए एक विषय पढ़ने के लिए सभी को मिलना चाहिए और यहाँ में मदर टंग को सबसे ज़्यादा इसमें इम्पोर्टेंस रखा है तो स्टेट की पॉलिसी में वेस्ट बंगाल के स्टेट गवर्नमेंट के पॉलिसी में एजुकेशन पॉलिसी में जो राष्ट्रीय शिक्षा नीति का पॉलिसी है उसको लागू करना है और उन्होंने कहा है कि धर्मेंद्र प्रधान जी जो यूनियन मिनिस्टर ऑफ एजुकेशन है उनके टेबल पे उसको बात रखेंगे और हमारा ये भी मौका है कि आने वाले 14 तारीख को जो हमारा अधिवेशन होगा 13, 14, 15, 16 कोकाजार डोटमा में यहाँ में सम्मानीय धर्मेंद्र प्रधान जी जो शिक्षा मंत्री है केंद्रीय का वो वहाँ मौजूद रहेंगे उसमें भी हम बात करेंगे लेकिन वेस्ट बंगाल गवर्नमेंट का जो सम्मानीय मुख्यमंत्री जी है दीदी मैं ममता दीदी को इस मन से अपील करना चाहूँगा कि बोरो समुदाय वेस्ट बंगाल में अपना जो कल्चर अपना भाषा को लेके इतना सालों तक रहा है हमेशा रहेंगे एक साथ शांति से जिएंगे तो हमारा जो भाषा को पढ़ने के लिए ये मौका स्टेट गवर्नमेंट की तरफ से भी होना चाहिए और आप उसको ठीक से थोड़ा इसको देखने से ये समस्या बहुत बड़ा समस्या नहीं है ये जो मांग है वो अधिकार के तहत दिया गया है राइट टू एजुकेशन के तहत आरटीई के तहत राष्ट्रीय शिक्षा नीति के तहत तो मैं इस मन से दीदी को भी मैं आह्वान करता हूँ अपील करता हूँ और तिग्गा जी ने ये भी बात बोला है ये भी बात रखा है कि उसका ये जो खुद का जो क्षेत्रीय है जो ये संसद का जो एरिया है जो इसका फंड होता है जो कुछ भी होगा आने वाले दिनों में बोरो का जो भी हमारा हीरोज है उपेंद्र नाथ ब्रह्म माइकल बुसुमता और जो लोग भी है जो संग्राम में या विभिन्न समाज और जाति के लिए काम किया है उनके प्रतिमूर्ति बनाने के लिए उन्होंने आश्वासन दिया है और एक भवन भी बनाने के लिए आश्वासन दिया है तो मैं
यहाँ उपस्थित सभी हमारे बोरो समुदाय का जो यहाँ लोग हैं, सभी को मैं टिग्गा जी को धन्यवाद देके जोर से तालियां देने के लिए मैं आह्वान करता हूँ फिर से। तो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, गोलाव बाथ्रा बुंनाय नङा, बुङोब्ला गोबां खोथा दङ। आं बेखिनिखौल' खावलायबाय। बर' थुनलाइ आफाद, थुनलाइनि गेजेरजों राव, थुनलाइनि खामानि, थुनलाइ सोरजिनाय, जोंनि हारिनि जि मिरर, जोंनि जि महर मुस्रि लिरनानै जों बेखौ जुगामि खालामनांगोन, जोंनि जारिमिनखौ जुगामि खालामनांगोन। आरो थुनलाइ आफादखौ पेरेन्ट अर्गेनाइजेसन हिसाबै जोंनि जायफोर फोरोंगिरिफोर दङ, जायफोर सिनियरफोर दङ, बिथांमोना बयबो मदद होनानै बेखौ फोथांना लाखिनांगोन। सेमल बर' आरो जोंहा आदा महेश बिथांमोना आरो गोबां लिरगिरि बिथांमोना मजबुदै फोथांनानै लाखिगोन। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबा गोजौआव थाङो, मालाबा गाहायाव थाङो। गावबा गाव पार्सनेल जिउआव सोरबा साख्रि मावदों, सोरबा बेफार फालांगि मावदों, आबाद मावदों, गुबुन गुबुन जायगायाव थांनायनि थाखाय जोंनि कमिटिनि दैदेनगिरिफ्रा मालाबा फुल टाइम सार्भिस होनो हायाखै। मोनसे खोथाखौ स्पष्टयै बुजि, दुलाराय बर' फरायसा आफादा गावनि जिउ दैदेननाय, गावनि फरायनाय, गावनि लामा हान्थिनाय हाबा मावनायाव मालाबाबो बादा नङा। जोङो एबसुआव थानानै साख्रि मावनो हायो, एबसुआव थानानै बेफार फालांगि मावनो हायो, एबसुआव थानानै जोङो आबाद मावनो हायो। समाज हारि दानायनि, समाजखौ हारिखौ सेवा खालामनायनि, बर' हारिनि न'खर गामि समाजखौ निर्माण खालामनायनि खामानियानो एबसुनि खामानि। आरो बेयो बयनिख्रुइबो पावारफुल आफाद, स्ट्रं आफाद, आरो जिखौ दिनै मुलुग दरबाराव, भारतनि दरबाराव जों एटेनसन ड्र खालामनो हादों। दा बेखायनो आङो बे बाथ्राखौ खावलायगोन जे बेफोरो जोंनि थाखाय हेंथा नङा। नों जि मावनो गोसो माव। आरो सोनाब बेंगलाव जिखिनि गथा गथा एजेन्डा दङ, बिनि सायावल' खामानि मावनांगौ। 24/7 जों जेरै जिरायनाय मावो, बड'लेण्डआव आसामाव थानाय आनसलिक इउनिट जोंनि डिस्ट्रिक्टआ जेरैबायदि मावो, सोनाब बेंगल स्टेट कमिटिया बेबायदि अभारलडेड खामानि लानानै खामानि मावनायनिबो बेबायदि जों बजा होनो नागिराखै। दा बेखायनो आं खावलायगोन, एबसुआ दुर्बल जायोबा जातिनि एजेन्डाया दुर्बल जागोन। जों जे बर' रावखौ साबजेक्ट हिसाबै मोननांगौ, बिनि सायाव जे खामानि मावनांगौ, नोंथांमोना बड'लेण्ड भबन दाबि होदों, बेखौ जे जोङो मावफुंनांगौ। बेबायदि गोबां माखासे खामानिफोर दङ, बे खामानिफोरखौ मावनांगोन। एसटि रिजार्भेसना दिनै 6%ल', बेखौ जोङो बारायनो हायो नामा? एसटि माने बर'आल' एसटि नङा। दिनै जोंनि बे ओनसोलाव थानाय, टि गार्डेनाव थानाय, गामियाव थानाय आदिबासि बिथांमोनाबो ट्राइबेल। जोङो ट्राइबेलनि मोनसे ज' सेन्टिमेन्टनि मुभनि गेजेरजों जोंनि रिजार्भेसन, जोंनि रिक्रुइटमेन्ट, जोंनि एपइन्टमेन्ट, जोंनि एडमिसन, बेखौबो जोङो रोखा खालामनांगोन। आरो कमिउनिटिनि अर्गेनाइजेसन हिसाबै जि प्रयजन, गोनांथि, बे गोनांथिया फैदों। दा मानगोनां रायजो राजा नोंथांमोन, 1967नि 15 फेब्रुवारियाव दाजानाय एबसुनि जोनोमनिफ्राय दिनैसिम बे दुलाराय बर' फरायसा आफादा 58 बोसोराव आगान होबाय। आरो बे 58 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा मा सृष्टि खालामाखै, मा एचिभमेन्ट खालामाखै, बिनि जुदि जोङो एसेसमेन्ट खालामोबा, हिसाब खालायोब्ला, सोमावसारनायाव जोङो जिउ बावनांदों, आन्दलननि समाव जोङो त्याग खालामनांदों, गोमानाय देरहासारनायनि जारिमिन दङ। किन्तु हारिया थांना थानायनि बेलायाव दिनै बेयाव निक'डिमास हाजारि दङ, जोंहा आदा महेश बिथां दङ, गोबां दैदेनगिरिफोर दङ। माइकेल बसुमतारी बिथाङा गैलिया। सोनाब बेंगलाव सोमावसारनायनि समाव बे बर' थुनलाइ आफादनि रावनि स्क्रिप्टनि मुभमेन्टआनो जा, थांना थानायनि दुलाराय बर' फरायसा आफादनि एक्जिस्टेन्स सार्भाइभेलनि मुभमेन्टआनो जा, बर' बा मेस बा मेसे नेपालनि, त्रिपुरानि बरक बा कक बरक, जिखि बुङा मानो, बर' हारिया दिनै मुलुगाव सिनायजानायनि एकमात्र कारना जाबाय बड'लेण्ड आन्दलन। बिनि जि जातीयताबादनि आधाराव बड'फानि नेतृत्वआव
आलादा रायजो दानायनि थाखाय जि सोमावसारनाय बुहुमनि बर'फोरखौ खौसे जानो खावलायनाय बड' शब्दावली लिरनाय आरो इउनिटिया बोरै फैगोन सोमावसारनायनि गेजेरजों थ्रु स्ट्रागल जों लिभ एन्ड लेट लिभ थां आरो थांनानै थानो हो बे मोनसे मोन्थोरजों बड'फानि जि सानथौ सानस्रिजों खामानि मावनाय आरो दिनै बर'फोरा बे आर'नाइखौ GI टेगआव मोननाय बे गामसा दख'ना खाम सिफुं जथा 21टा आइटेम जोंनि अनला नाफाम नारजि बे पर्यायसिम जे जोङो फैबाय दिल्लीयाव जोङो बड'लेण्ड महोत्सव खुंनायनि गेजेरजों प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदीखौ जे जों लाबोनानै बर' हारिखौ जे बाख्नायहोनो हाबाय दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफादनि प्लेटफर्माव आरो बिटिआर सरकारनि बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथांनि मदद आरो हेफाजाबनि गेजेरजों गासै MLA आरो दिल्लीयाव थानाय जोंनि सानै बर' MPनि गेजेरजों बे एचिभमेन्टआ दिनै मुलुग दरबाराव भारतनि दरबाराव बर'फोरखौ सिनायनो हानाय आरो बयजोंबो अनसायजानाय मोनसे रल मडेल सृष्टि खालामनायनि थासारिखौ जों दिनै लाबोबाय दा बेखायनो जों मालाबा सानो जे सोनाब बंगलखौ गारनानै वेस्ट बेंगलखौ गारनानै बर' हारि दानायनि जातीयताबादनि गेरेमसा माहारिनि बड'फानि जि भाइब्रेन्ट कमिउनिटि जि मास्टार रेस बे मालाबाबो कमप्लिट जाया कारण आसामनि उनाव सोनाब बेंगलाव लार्जेस्ट सेकेन्ड लार्जेस्ट जोंहा दङ मेघालयनि संख्या खम गुबुन गुबुन रायजोआव थानाय संख्या खम किन्तु थागिबि हारि हिसाबै तिब्बतनि बौद्ध बे हादोरनिफ्राय दावबायनानै तिस्ता दैनिफ्राय संकसनिफ्राय टसानिफ्राय माने हान्थिनानै संकसजों नोङो ब्रह्मपुत्र भेलियाव थांनाय बे जोंनि रुट आरो बे रुटआव जोंनि गोबां जोलैया थालांबाय जोंनि आबै आबौआ थालांबाय जोंनि गोजाम जोंनि आगुनि दैदेनगिरिफ्रा बे ओनसोलाव रायजो खुंबाय रायजो जाबाय दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद बे गोख्रोङै खामानि मावनांगोन आरो दिनै जि जेंनाफोरा जोंनि मेगनाव मोगा मोगि नुजादों बे जेंनाफोरा जोङो एसे मटिभेसन खालामनांगोन एसे मोबिलाइज खालामनांगोन जातीयताबादा मा नेशनेलिज्म जों बयबो जोनोम जायोब्ला जोंनि न'खर दानाय संसार जानाय जिउ खुंनाय बे साफ्रोमबो मानसिनि हिउमेन बिंनि मोनसे नेचार जोंनि रांखान्थिखौ आधार खालामनानै न'खरा सोलिगोन गामिया मोनसे सिस्टेमनि नेमखान्थिनि गेजेरजों सोलिगोन किन्तु बर'आ हारि मोनसे रेस मोनसे कमिउनिटि जों हारसिं थांना थानो हाया जेरै आमेरिकाया आमेरिकानि खोथा सानगोन रासियानि मानसिफोरनि खोथाखौ सानगोन आरो बेखायनो रिभलिउसन जादोंमोन भियेटनामाव माव जेडुंनि नेतृत्वआव कालचारेल रिभलिउसन जादों इक'नमिक रिभलिउसन जादों गोबां दैदेनगिरिफ्रा गोबां टाइमाव बेबायदि रिभलिउसनखौ खालामदों गावबा गावनि रेस गावबानो कमिउनिटि हारि बे हारिखौ मोनसे मोजां महराव जौगानाय आथालाव लांनायनि थाखाय बे अस्तित्वनि थामोन्थानि बे पर्यायखौ मजबुत खालामनो थाखाय दा बेखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन जातीयताबादनि चेतनाया सोनाब बेंगलाव मालाबाबो जोबाखै आरो जोबनाय नङा जोंखौ मेस होननानै बुङोब्लाबो जोंनि राव जोंनि बर' रावा सोनाब बेंगलाव जोबाखै आरो जोबनाय नङा जोंनि गाननाय जोमनाया बेयाव मालाबाबो गोमालाङाखै आरो मालाबाबो गोमानाय नङा आंहा आत्मबिश्वास दङ किन्तु जोंनि फिउचारखौ जों बोरै लांनो जे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद जोंनि थासारि जोंनि परिबेस परिस्थिति जोंनि जि दाबि दावा गणतान्त्रिक देशआव बेखौ जोङो एस्टाब्लिश खालामनांगोन सरकारनियाव बिख'नांगोन जोंहाबो गोबां होमवर्क दङ जेखौ जों मावनांगोन एजुकेशननि बेलायाव क्वालिटि एजुकेशन लानांगौ मोजां सोलोंथाइ लानानै मोजां हिउमेन रिसोर्स दानांगौ दहायनो बुंलांबाय डाक्टर इन्जिनियार जानाय स्टेट लेभेलनि पाब्लिक सार्भिस कमिशनाव बेंगलाव बा इउनियन पाब्लिक सार्भिस कमिशनाव थांनाय
बे दिगखौ जोङो लामा लानांगोन नाथाय जातीय चेतनाखौ आफादनि गेजेरजों लांनानै जोङो जातीयताबादखौ जोङो